चिरांनि भारत भुटान सिमना सान्तिपुर ओनसोलनि कुसुम दैसायाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो सासेया गोब्राब जोखोम। थांनाय हरनि 12 रिंगासो समाव चिरां जिल्ला रुनिखाता रेन्जनि सिङाव गोग्लैनाय सान्तिपुर ओनसोलनि कुसुम दैसा गामिनि थागिबि पसन नार्जारि मुंनि 38 बोसोर बैसोनि सासे सुबुङा हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जायगायावनो जिउ गोमायो आरो चैत्र नार्जारि मुंनि 48 बोसोर बैसोनि सासे सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। दुब्लियाव माइ नेनो थांनाय समाव बे दुखुनांथाव जाथाया जादों होनना नखरनि सुबुंफोरा फोरमायदों। जोखोम जानाय सुबुंखौ दायो काजलगाव JSB देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। खौरां बिजोंनि गेजेरजों जिउ गोमानांनाय आरो जोखोम जानांनाय नखरा सरकारनिसिम मदद हास्थायदों। मा जादों होनदों मा दिनै मोनायाव न'सा नेदोंमोन नामा माइयाव न'सा नेनायाव मैदेरा फैनानै हरथारै टर्च जानाय लोगो लोगो होसोनानै मानसिखौ गाख्रेबनो मोन्दों जाहैबाय। बे गानानै सासेखौ नारनानै सासेखौ आरो गासिनोबाव मोन्दों जाहैबाय थैनायखौ। दा सासेया मोजां मोजां बासायनानै दङ दा थैनाय जाबाय। मा जायगायाव? बे माबा सान्तिपुर कुसुम दैसा। सान्तिपुर कुसुम दैसा। मा नाम जायो? पसन नार्जारि। पसन नार्जारि। ओमफ्राय बेना चैत्र जोखोम जानाया? चैत्र नार्जारि। चैत्र नार्जारि। खयथासोआव जानाय ओरै जाथाया? बेयो जाथाया 1:30 बाजि होननाय जादों। 1:30 बाजिसोआव जादों आरो जाथाया। माइ जानो फैदोंमोन? माइ जादोंमोन मैदेरा ओमफ्राय उन्दुनानै गावसोर खेबनिफ्राय टर्च सुदोंमोन नामानो टर्च सुनाय लोगो लोगो ओइबासिनो होसोनानै दाक्का जानाय जाबाय आरो नाख्लायनो मोनबाय। नाख्लायनानै ओइबासिनो गानाय जायो मैदेरा। मा गामि? कुसुम दैसायानो जाहैबाय। ओरैनो बेयो बेसेबां बैसोसो जानाय जोखोम जानाया? 33 थांबाय ना बैसोआ? 33 ना 33 बिदि जाहैबाय आरो। ओरैनो मैदेरा माबैसो फैनायमोन? मैदेरा मासेल' फैनाय। मासेल'? औ मासेयैनो सानै मानसिखौ जखम खालामजोबदों आरो सासे जखम जाबा सासे थैनाय जाहैबाय। जोखोम जानायाव ओरैनो मा मा जायगायाव दुखु मोननाय? दा बेयो सिभिलावनो दङ। बबाव दुखु मोननाय? बबे साइडआव? खर'आवल' दुखु मोननाय जाबाय। औ ओरै मोखाङाव दं बेलाजोब्बाय गबाय आरो। थांनाय मोनायाव जादों ओरै 12थासोआव घटनाया। ओमफ्राय माइ नेनो थांदोंमोन। बे माइ नेनायावनो बिसोर उन्दुना थानाय समावनो मैदेरा फैनानै आक्रमन खालामदों। बावहाय सासेखौ जोग्लिलांबाय ओमफ्राय सासेया खुनुरुखुम सौजानानै खारना गबाय आरो। दा बासिना दं सासेया थैबाय। दा बेनि थाखायनो जों सरकारनिफ्राय एसेसो अनसुंथाइ मोनबा हामगौ सानदों।